एकदम खुला-खुलि सारजोंहाय इन्टारेक्शन खालामलायनो हागोन। दा जोंनि जे पेडिक नेटवर्क प्राइभेट लिमिटेड बेवहाय जोंना माबायदि स्कोप दङ, जों माबायदि आवगायलांनो हागोन, सासे फरायसायाहाय गावजों पार्ट टाइम हिसाबै बा फुल टाइम हिसाबै मावनानै बेसेबांनाखि जोङो बेवहाय इनकाम खालामनो हागोन बिनि सायावबो जों सावरायलायगोन। लोगोसे जोंनि देहायाव जेसेबांनाखि खमिफोर जानानै थानाय, जेसेबांनाखि जोङो बेमार आजारफोरजों जों भुगिनानै दङ बेखौ जों जानगार खालामनो थाखाय बेडिक प्रडाक्टआ जोंनावहाय मा खालामगोन बिनि सायावबो जों सावरायगोन। आरो बे बेडिकआवहाय मा मा इनग्रेडियेंट्स लगायनानै बेखौ बानायनाय जादों बिनि सायावबो जों सावरायगोन। दा डिटेल्स जों सावरायखांनायनि उनावहाय जोङो नोंथांमोनजों इन्टारेक्शन लालायगोन। बे इन्टारेक्शन लालायखांनायनि उनावहाय जोङो माखासे इनकाम प्लान जायजों जोङो थाइसे थाखानिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो बेवहाय जाहाथे क्ररपतिसिम जोङो मोनसे आसा खालामनानै जोङो आवगायलांनो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय। दा गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलाय जासिनानै आं চিনাকিটো होनो सानबाय। प्रथमते মই আমাৰ মাজত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ নৰ্থ ইষ্ট টিমৰ প্ৰথম আইডি দীপক শাহ ছাৰক মই নিজৰ চিনাকিটো ল'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ। লগতে আমাৰ এটা আৰণ আইডি নিমন্ত্ৰণ জনাই দিওঁ প্লিজ। बिथाङानो जाबाय जोंनि नर्थ इस्टनि टप आइडि आरो बिथांनि दैदेननायावनो जों दिनै नैबेसिम सफैनो हाबाय। दा जोङो प्रग्रामखौ बारा लेट खालामालासेनो जों आवगायलांदिनि। दा आरो जुदि सोरबाफोर फैबावनांगौ दङबा जों बेखौ लासैनो